लोगोफोर दायो आङो नै इउटुबनि फैसाखौ बख'ना लाबोबाय नालाय थ' बेसे हाबदों नोंथांमोना मिथिनो लुगैयो लोगोफोर थ' बिसिदोङो नायनो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 लागाव इउटुबनि पेमेन्ट लोगोफोर जे हमना नायलाय खनसे नै होन होफैबाय लोगोफोर दा हेलौ लोगोफोर गुड मर्निं होननांसिगोन दिनैसो गुड मर्निं आया सिदा जिरायनो हाला ओरैबायदि माने गोसोखौ मोजां नांदों नासो थ' फाइनेलि दायो लोगोफोर आरो इउटुबनि पेमेन्टआ हाबबाय दे लोगोफोर थ' टिक्लिया मिथियाखै थ' आङो सख'ना लायनि ओमफ्राय होफैनोसै आङो टिक्लिनि आखायावनो थ' बे एसे दावराव जाबाय थादों नालाय दाखालिनिफ्राय बोरै इउटुबनि फैसा हाबो होननायालाय माथो हाबानो होननानै थ' ओंखायनो लाना फैनानै होफैनोसै आं बेनोनो थ' जियानो जोबजासिम नाय लोगोफोर आं दायो फैसा सख'नो थांनि इउटुबनि पेमेन्टखौ थ' बेसेबां हाबदों आङो उनाव खिथाबाय थादों नोंथांमोननो थ' जियानो जोबजासिम नाय लोगोफोर दे थ' थौदो बिदिबा फैसाखौ लाना फैग्रोनोसै ना मा होनो एकदम सिदा बिराद गरम जादोंलै जिरायनो हायाखै ओंखायनो दसे थाथ'लायदोंमोन आं आरो सान्दुंआवनो दोनफिनबाय नालाय बांद्राय गरमसो जासिनबावबाय जियानो जोबजासिम नायदो आयनायाबो मा सिस्टेम जाना थाखो आंना अबस्थायानो गैया माथो थ' लोगोफोर आङो ससेनिफ्राय नै आदाखौ लाना फैबाय जोंना ड्राइभार होननायसो थ' आं बिराद सालायनो बाबाय गारि सान्दुं गोसा लाबोदों ओमफ्राय जोङो दायो फैसाखौ बख'नांगोन बिसिनि बिदानि माबायावनो आरोना LIC नि अफिस दङ मोनसे बिसिनि बिदाया मावो आरोना बेयाव थ' बेयावबाथाय जोङो जेनेबा फिस एक्सट्रा फिस होनाङालासिनो फैसाखौ बख'नो हायो नालाय आं बेयाव बख'हैनोसै दायो इउटुबनि पेमेन्टखौ थ' मोनफैबाय होननांसिगोन नै LIC नि अफिस लोगोफोर नै लाबायाव नैबे अफिसाव सिङाव दङ मानसिया देखायनानै होनो आं बेनाव बख'नि ओमफ्राय फैसाखौ दंना गैया हेन्डसामखा दै मानसियाबो लोगोफोर खिन्थु बिगिनसि गैला सिख्लाफोर बेयो हाबा जाबायसो ओंखायनो नोंथांमोना गोसोथोबा मोननाय नङा बेखौ मिथिबाय ओंखायनो गोसोथोना देन्जार हेन्डसाम थाखा गोनां मानसि नैसो थ' जिया दा बेनाव लांनो फैदों दा आङो फैसाखौ बख'ग्रोना लानि दा दसे उनाव देखायगासिनो दे लोगोफोर लोगोफोर नै दिहुनबाय फैसाया बेनो लोगोफोर दायो खिथागासिनो आङो एमाउन्टखौ बेसेबां दङ बेयाव थ' नोंथांमोननो खिथागोन दायो दे जियानो जा नोंथांमोना साननो हागौ बे LIC आव फैनानै मा फैसा माबानांगौ होननानै थ' एक्सुवेलि बेयाव लोगोआ मावो नालाय ओमफ्राय बेयाव जायफोरा फैसा दोननो फैयो बे फैसायाथ' बेयाव जमा जाना थायो नालाय थ' बायसान्सनि थाखाय फैसा माने केस नांब्रबगौ जाबा बेयाव मोनो आरोना ओमफ्राय बे लोगोनाव अनलाइन आंनाव गुगोल पे दङ नालाय गुगोल पेजों मारिना होबाय ओमफ्राय आं लाबाय आरोना बेखौ थ' नोंथांमोना साननो हागौ दा सोरबा एकाउन्टावबोथ' दोननो हायोमोन फैसाखौ होनना एक्सुवेलि एकाउन्टाव दोनबा मा जायो सोरबा लोगोफ्रा बुंगोन 10 थाखा मारिना हरलाय 20 थाखा मारिना हरलाय सोरबा 30 थाखा मारिना हरलाय होनना बुंहरबाय थायोना गुगोल पे थाबाथाय ओंखायनो आंना गुगोल पेआनो जिर' होनना स्क्रिनशट मारिना हरबाय गैला बेयो ओमफ्राय खामानियानो खतम सोंनोबो हाला बे नङा होमबा लोगोफोर बे मोनसे सिस्टेमखौ आं इउज खालामगासिनो दा हाबा जाबाय नालाय उपाय गैया जियानो जा एमाउन्टखौ दिहुनबाय थ' बेखौ टिक्लिनो हैनांगौ दा टिक्लिया मिथियाखै दिहुनफैनायखौ थ' जेबो मिथिया बेयो थ' नायदो लोगोफोर आं हैनोसै बेखौ दा साननानै देखायगोन बेसेबां दङ बेयाव दे नैथिंफ्राय नैथिंफ्राय नो इसा इसा ओरैनो हमबानो जाबाय अन जाखानायसो दंखायो नै खालि नै केमेरायाव होनाङा इसा हम बाय मोजां लाहैनो ओरै ला मारै थ' लोगोफोर दायो आङो नै इउटुबनि फैसाखौ बख'ना लाबोबाय नालाय थ' बेसे हाबदों नोंथांमोना मिथिनो लुगैयो लोगोफोर थ' बेसे हाबदों होनबाथाय $124 नामा फैदोंमोन आंना ओमफ्राय बे बेसेबां जायो नोंथांमोननो खिथिनि आङो दाख्लै 500 थाखा जाबाय गैला ओमफ्राय हाबनाय लोगो लोगोनो जादोंमोन आरो 500 थाखा गुगोल पेजों मारिनानै थ' बेयाव बेसे दङ नायनाय 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 पिसबा बेसे जायो लोगोफोर 10,000 ना थ' 10,000 इउटुबनि फैसा आङो दायो दिहुननानै लाबोबाय थ' लोगोफोर बिदिनो सापर्ट खालामलांबाय था नोंथांमोना आरो इयुनाव एसे बुरजा फैबावथों ना मा होनो लोगोफोर थ' ओरै टिक्लिखौ जाहोनांगौ ना हाबा जाबायना लोगोफोर बेखौ जाहोनांसिगौ फिसिनांसिगौ हमो जागासिनो न हमदो ओरै देखायलाय ओरै स्क्रिनशट मारिनांगौ र' ओरै र'
लोगोफोर बेखौ आङो फट' खेबनो थाखाय माबानो नायदों ओरै हम गय खालामनानै लागाव इउटुबनि पेमेन्ट लोगोफोर जे हमनानै नायलाय खनसे नै होन जियानो जा होफैबाय लोगोफोर दा बेनोमोन दिनैनि भिडिअआ केमेरामेनखौ नायदो गोदान बेयो लोगोफोर नै जोंहानि बाबा ओमफ्राय बिसोरो सानैजों खोथिया फुहैदों देन्जार बियाव बिहामजो सानैबो एकदम फुंनिफ्राय खोथिया फुगासिनो लोगोफोर बिसोर सानैया दिनै आंखौ जावगासिनो ओमफ्राय दुब्लियाव थाङैनि आं दुब्लियाव थाङाखै नालाय फुंनिफ्राय बिसोर सानैजों मालाय एकदम फुंनिफ्राय होबाय थादो दिनै बे खैयाखा फुंलाय 20 थाखा फुबावदोंसो नोङो डेन्जारलै खाट्रा माथो हायो डेन्जारसो माथो नोङो डेन्जारसो 20 थाखा फुबावदोंनो ओमफ्राय आंखौ फुंनिफ्राय जावगासिनो बिसोरो दुब्लियाव थाङैनि आं थांखाया होननानै थाखाबाय थादों डेन्जार बाखायो आं दुब्लिनि खामानि होनबाथाय मिथिबायना लोगोफोर जियानो जा हाबबाय फैसाया नारा नाथाय एबार एसे लेट जाबोबाय आंना थेवबाबो माथो बुंनो फैसा हाबनायनि खुसियानो एसे आलादा जायो इउटुबनिया दै लोगोफोर बेलेग साख्रिनि मानि एमाउन्टआथ' बिसिना मान्थलि ओरैनो फैयो बिसिनाव खुनु गोजोननाय गैया खिन्थु इउटुबनि जिथु पेमेन्ट बेनि जिथु खुसि माने गोजोननाय बेनो माने आलादा जाखायो एकदमबारे एक्सट्रा अर्डिनारि हेपिनेस होनना बुंनांसिगोन आरोना लोगोफोर ओरैबायदि गोजोननाय मोनो बे माबायाव इउटुबनि पेमेन्ट हाबनायाव इसेयानो हाबथों थेवबाबो गोजोननायानो आलादा जायो मानो होनबा बेसेबा समनिफ्राय स्ट्रागल खालामो चेनेला मोननै मोनथाम थैबोयो जोंनिया फार्स्टनिफ्राय जुजि माबेबा चेनेला ओरैबायदि भिउ खारबाय एसे फेमास जाब्रबबायलै ओमफ्राय फैसाया गरसे गरनै हाबनाय जाबाथाय ओरैबायदि माने गोसोनि गोजोननाय जिथु गावनि सिमां जे टारगेटनि जिथु प्रफिट बेखौ मोनोबा बिराद गोजोननाय मोनो नङा होमबा लोगोफोर बेबायदि जियानो जा दिनै मोनबाय आरो बेनि चेनेलाबो लोगोफोर मनिटाइजेसन अन जाबाय जिथु गोदान चेनेल सेकेन्ड चेनेल बेबो मनिटाइजेसन अन जाबाय दे लोगोफोर फैसा खामायसिगोन दायो बेबो दाख्लै खालामदोंमोन आङो ओमफ्राय जाना थाबाय 24 आवार्सनि गेजेरावनो अन जादों 24 आवार्सनि गेजेरावनो आरोना दाथ' फैसा मोननाय जासिगोन बेबो बानायनो हानायासो दा भिडिअ बानायनो हानायासो जागोन दा बियो बे बानाया भिडिअखौनो आंसो बानायना होनांसिगोन बेनि भिडिअखौ थेवबाबो बेनि चेनेल बे सालायथों बेनि भिडिअ बेनो बानायगोन थेवबाबो आं हमना होनांसिगोन आरो आइडियाखौ एसे होनांगोन बेबो फैसा मोननाय जासिगोन दे लोगोफोर मिथिबायना जियानो जा लोगोफोर भिडिअआ एसे गुसुङैबाबो दिनै बेखिनियावनो दोननोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन ना मा होनो लोगोफोर दे बाय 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 बाय